Rakari bisa nih kan? अरुणाचल से रिपोर्ट किया गया ये बालूफालम सेंटीपीड और टेरिस्पर्मा ये स्पाइडर जैसा होगा और लाइफ टाइम 8 आवर्स है। इसका ब्लूमिंग सीजन नहीं है। ऑर्किड का दूसरा नाम है एयर प्लांट क्योंकि ऑर्किड हमेशा एपीफाइट होता है, पैरासाइट नहीं है। ये ऑर्किड पेड़ के लकड़ी के ऊपर या जिंदा पेड़ में जरूर रहते हैं, लेकिन उसमें से 100% कुछ भी न्यूट्रिशन नहीं लेते, जस्ट फिजिकल सपोर्ट के लिए देते हैं। और इसमें 2 टाइप्स ऑफ रूट होते हैं, एक है क्लाइंबिंग करने के लिए रूट और दूसरा है एरियल्स रूट। एरियल्स रूट मीन्स उसका एक वेलामेंट टिश्यू रहते हैं, उसको हेल्प और सपोर्ट करते हैं, जो हवा को अपनी तरफ खींचते हैं। और लेयर जो है वो ग्रीन और ग्रे होता है, उसको पूरा कम्प्लीटली कवर करके रखते हैं, तो हवा से इसको मॉइस्चर मिलेगा। तो टोटली मतलब न्यूट्रिशन हवा से मिलती है, इसलिए नाम है पाइनएप्पल ऑर्किड। तो इनके साथ भी और टाइनी ऑर्किड है, इनमें देखिए छोटा है माइक्रो ऑर्किड्स है। ये भी फुली ब्लूम है, इससे बड़ा नहीं होगा। इनका भी लाइक डॉल्फिन और लाइक ए पैरट जैसा, उनका स्मेल तो मछली जैसा, ऐसे फिश, हाँ लाइक फिश जैसा स्मेल होता है। Enjoy खालामनो हायो नोंथांमोनाबो बेयाव फैनानै नै दे था फिर से ये प्रोग्राम शुरू होगा आफ्टर लंच ब्रेक अर्थात 12 शुरू होगा 40 मिनट फै आरो गोबां जायगा नायनो दंबावो फैदो माबायदि मोनखो नोंसोर नायनानै बिराद गोजोननाय मोनदों नोंलाय मोजां मोनदों आरो फैबावगोन ना नोंहालाय ए थिग दं फै नै गोबां रोखोमनि गेलेनो हायो बेयाव फैनानै दसे डायनासोर Kaziranga Orchid. Loh, arone? Kalam video. Kalam ini. Hei, kamera lah nih ya. हाबहैनोसै दा जों सिङाव नै नोंथांमोना नायबाय था माबायदि नै बरिया प्लेस काजिरङायाव जोङो दा हाबगासिनो नै गोसोफोरा जि फुरथि नाङो नै Ini bibarफोरा नै नोंखौ नै माबायदि नांखो नोंथांमोना कमेन्टआव देखाय हरबानो जाबाय खिन्थाहरबानो जाबाय नोंथांमोनाबो नायफैनो हागोन काजिरंगायाव नोंथांमोना माबायदि नै ओरैजाबा नायबाय थांगौ र' संनायखौ भिडिअ लादों नों लादों हिन्जावनिखौ लादों ये बंदा डेनिसोनिया ना ये डेंड्रोबियम टीवी की ये देखिए सिंपल सा लॉक में होता है इसमें देखिए फाइव
के लिए जिसका नहीं होता है उतना नहीं करेगा, इसलिए बीच वाला हमेशा मॉडिफाई होता है, कलरफुल होता है ताकि इंसेक्ट को अट्रैक्ट कर सके और पॉलिनेशन आगे कर सके। साइकोग्राफिस अरुणाचलेंसिस बोलते हैं, ये भी ऑर्किड है, इससे ही सेम है, 5 सिमिलर 1 नंबर। ये देखिए हम लोगों ने ये सिर्फ डेडलॉक में मतलब फिजिकल सपोर्ट या ये अपने आप ग्रो कर रहा है, इसका मतलब सिर्फ फिजिकल सपोर्ट की ज़रूरत होती है, वो हवा से न्यूट्रिशन लेते हैं। ये मेरा कितना बड़ा ऑफिस माँ भैया उठा के डाल दिया अच्छा ना आगे कैसे फ्लावर आएंगे फ्लावर कैसे नहीं आएगा ఇక్కడ భుజం మీద इससे ज़्यादा या इससे कम बेयाव सब जातिनि गाननाय जोमनाय बायदिसिना दं गोबां नि মানে হিলৰ যুগৰ পৰা এনেকৈ ব্ৰিটিছৰ শেষলৈকে গোটেই ঐতিহাসিক কীৰ্তিচিহ্নবোৰৰ ফটো আছে আৰু ইয়াতে মানে 80 বছৰ বাকতি লিখা কীৰ্তন পুথি 150 বছৰ পুৰণি হয়, এখন ব্ৰজাৱলী ভাষাত লিখা আছে। এখন এতিয়া মই তেজপুৰৰ যিখিনি বানৰজাৰ বনোৱা গুৱা বুলি কয় এইখিনি তেজপুৰৰ সব এয়াও না এইখিনি নহয়, এইখিনি ডিমাহাছাওত পোৱা গৈছিলে 1617 বছৰ পুৰণি মানে এইখিনি কিছুমান শিল মানে পোৱা গৈছিলে, মনলেট বুলি যিটো কয় সেইখিনি পোৱা গৈছিলে। ইয়াৰ পৰা এইখিনি ইয়াৰ পৰা এইখিনি আছে 1600 বছৰ পুৰণি আৰু এইখিনি এইবোৰ তেজপুৰতো এতিয়াও গ'লে দেখিব পাব এইখিনি মানে ছেকেণ্ড গেট বুলি কয় আমাৰ ইণ্ডিয়াৰ। বাকী কামাখ্যা মন্দিৰৰ কিছুমান পুৰণা ফটো, এতিয়া পশ্চিম ফালে যিখন দুৱাৰ আছে ইয়াত পাহাৰৰ ফালে যিখিনি কাৰ্ভিংছ কটা আছে শিলত এইখিনি গণেশৰ মন্দিৰ। বাকী ইয়াত কিছুমান গুহা পোৱা গৈছিলে ইয়াত, এইটো পঞ্চৰত্ন গুহা গোৱালপাৰাত আছে, যোগীঘোপা গুহা ওপৰতো এইখিনি ন এইটো গুহা এইকেইটা। বাকী শিলৰে বনোৱা ঘৰ এইবোৰ পুৰা বেলেগ বেলেগ नाय नोंथांमोना गोबां दं बेबायदिनो बर'नि दामनाय देनाय आरो गुबुन हारिनि दामनाय देनाय सब बेयावहा लाखिना दोनदों नोंथांमोना नाय बेयाव नै खामबो दं बर'नि नै হয় सबतके दीघल बाही এইখনে নেকি যিকোনো হয় जादों बेयाव नै
नाय गोदो रलै दा देखे माबा हरगोन रांखौ नै नोंथांमोना नायलांबाय था माबायदि मोनदों नोंथांमोना सब माने जों माबाखौनो देखायगासिनो नोंथांमोनाबो मालाबा फै सम मोनब्ला नैबेयावहा गोबां नोंथांमोना बायदिसिना बाथ्रा नोंसोर मिथिनो मोनगोन नोंथांमोना फैबानो जाबाय नै टटेलि दंजोबो बेयावहा गासैबो सोर हारिया सोर मा मावो माबायदि माबानानै माबायदि नाफोरखौ सायो बेफोरबो दंजोबो नै गासै हारिनि सेन खबाइ जेखाइ बायदिसिना दंजोबो सेन नै सिगांनि माबा जागोन पाइप होदों बानायनाय नायनो नोंथांमोना बायदि भिउआ जोबोद मोजां जोबोद रंजानाय मोनो नोंथांमोना नायबाय था माबायदि मोनो नोंथांमोना नै काजिरंगायाव नोंथांमोना फैनानै माबायदि नोंथांमोना फैनो हागोन नोंथांमोनाबो नायफैनो हागोन गावबा गावनि गोसोफोरखौ रंजानो हागोन नोंथांमोनाबो फै नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंमोन नोंथांमोनाबो नायफै नै बेयावहा बायदिसिना गोबां रोखोमनि दङ नोंथांमोना नै डाइनसर नोंथांमोनाबो नोंथांमोननि गोसोखौ खुसि खालामनो हागोन नैबेयाव फैनानै नैबेयाव बायदिसिना रोखोमनि गेलेनाय दं नोंथांमोनाबो गेलेफैनो हागोन नै ভাল লাগিছে না সঁচাকে সবে আহিব পাৰিব দে नै पार्कआव मा मा दङ नोंथांमोना नायबाय थानो हागोन नै मा मा दं नायलांबाय था गासै रोखोमनि नै गाखोगासिनो नै बै न'आव थांगोन आरो ओइ मानो ओंखारलांखो ओरै फै नोंथांमोना भिउखौ नाय माबायदि नै बिराद सोमखोर मिथिंगाजों गोरोबना थानाय बायदि बिबार बायदिसिना दं दंफां लाइफां दं नै नै नोंथांमोना नायलांबाय था गिदों बिसोरो नै थाबायबोनो फिस्ला साननानै बेयाव साफायनि साथामबो ओरै थाजोब लाइननो माने बे जायगायानो बेबायदिनि थाखाय दोनखादों आरो बेयाव जायो आरो बेफोरावबो थायो नै नोंथांमोना नाय मा मा रोखोमनि मा दङ नै
dongfang थायो बायदिना बिलाइयाव लिरदों गोबां नायनो दं सब मुलि दंफां बेफोर थांनो हायो खिन्थु फिस्ला रिक्स फिस्लाबो ओमफ्राय आरो उनि दंफाङा नायबायदिनो थाबायनो हागोन हेलै र' रिक्सलै बिथिं गालिन जानो गिनांगौ बिराद बेन्दों बायदिसिना दं बिथिं जों थांथ'ला माने गालिननानै गोलै जानोल' गिदिं जोङो नै बायदिसिना रोखोमनि बेन्दों बेनला बायदिसिना दं थांदों दादा एफाলে যাব পাৰি না হয় নেকি এইটোতো পিছল হয় তাকেতো ভয় কৰি আছে হয় নাযাওঁ আৰু বানচেঞ্চ পৰি গ'লে হেৰিহে হ'ব যাব পাৰিব বটিন আছে হয় হয় সেইটো চাইডে না ঠিক আছে বাৰু এইটো চাইডে না এইটো চাইডে যাব লাগিব এইটো চাইডে এই খানা যে খোজা আছে হয় ओंखारदोंमोनहां औ बैयाव दहाय लामायाव दै ओंखारनायखौ बेखौ दा लाहैनांगोन बै मोनसेथिंबो दै ओंखारग्रा दंमोन बहुत थिनायनि र' बहुत अन्थाइ गिदिर गिदिर दं नै ओइ थांला फैद' ओइ थांजायो गाखोबो गोलैयो नोंथांमोना माबायदि मोनखोलै नायनानै नोंथांमोना कमेन्टआव हरदो नोंथांमोनाबो नायफैदो नुयो थांगासिनो बेरायगासिनो नायगासिनो राजायासो खम नायगौ नालाय सोंदोंना आत्रा बरिया नांखायो लोगोफोर Yeah, no, it's against the light. Okay, I'll come back down. You're gonna cry while coming back down. I swear. No, if you want to start it. ये बर्डबो दङ माने गाखोनो हायो फै
दै दं gila iथिं जेबो गैला बेरायनो हायो बहुत जायगा दं ओंखारलांनो हाबाय नामा ओंखारलांनायसै मा दं बेयाव दै ओंखारनाया दै ओंखारनाय औवा बारिथिं थ' खेबसेनोसै जों ओरै